Promote Boro long live. Long live, long live. Center Basumatari long live. Long live, long live. UPPL long live. Long live, long live. Center Basumatari long live. Long live, long live. दिनै सालाकाटि ब्लकनि सिङाव 7 वार्ड नाम्बार बागानसालि टाउन प्राइमारि कमिटिनि सिङाव दिनै 30 जनसो जयनिं जादों। बे जयनिं जानायाव 25 जनसोआ हिन्दी भाषी आरो 5 जना जोंनि माहारि। दा बिथांमोनहा दिनै जोंनि जिनाखि UPPL राजनीतिक दोलो, बे राजनीतिक दोलोआव बिथांमोनहा गावसोरनो जोंनि सरकारनि UPPLनि प्रमद बर' बिथां सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनै जोंनि दोलजों जगदान जाफैदों। आरो दा बिथांमोनहा गावसोर खोब गोसो गोरबोजोंनो जइन जादों होननानै जोङो दिनै बेखौबो बुंनो हायो। दा बेनिफ्राय जोङो बेखौबो बुंनो हायो, दिनै जोंनि जिनाखि सालाकाटि समस्तिनि सिङाव थानाय, दा बे हिसाबै जोङो दिनै बुंनो थाङोब्ला माने गोबाव समनिफ्रायनो बा आगोलनिफ्रायनो बहुद जइन जानाया दिनै सोलिगासिनो दङ। आरो कयेकदिननि उनाव सालाकाटि समस्ति हिसाबै गोबां अपोजिशननि पार्टिफ्रा BPFनियानो जा बा दस्रा एंगेलनिफ्राय बहुद जयनिं जानायनि थाखाय जोंजों कानेक्सना जागासिनो दङ। बिथांमोनहा कयेकदिननि उनावनो जाबावगोन। आं दा जोंनि जिनाखि सालाकाटि समस्तिनि माखासे जिनाखि जयनिं जानाय जिनाखि आयदा, बे आयदाखौ आं बेखिनिखौनो बुंनानै बेखिनियानो। UPPL बा NDA बेसेबांखिनि भट मोनगोन होननानै मिजिंथियो? जोङो सालाकाटि समस्ति हिसाबै जोंनि जिनाखि NDA जिनाखि एलायन्स जिनाखि पार्टि, जोङो सालाकाटि सेगमेन्ट हिसाबै दिनैनि दिनाव 51,000सो भटार्स दङ। बेवहाय जोङो दिनैनि दिनाव एप्रक्सिमेटलि जोङो मथा मथि 28,000सो जोङो मोननो हागोन होननानै दिनैनि दिनाव जोङो 50%नि बारा जों मोननो हागोन होननानै बुंनो हायो। I mean 70% मोनगोन होननानै जोङो रोखा बुंनो हायो। गोजोनथाव खौरां, सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।